ada ikan kan boleh satu problem mungkin banget nih. Hi guys, kulumbai, namaskar সকলোকে নমস্কাৰ যাচিছোঁ। So আজি বহুত দিনৰ মূৰত লাইভ আহিছোঁ আপোনালোকক হাৰি আৰু আপোনাৰ লগৰ আজি কথা পাতিবলৈ মন গৈছে আৰু ব্লগছো বনোৱা নাই বহুত দিন হ'ল কাৰণ টাইমে মেনেজ নহয়। মই কান্দি আছে গাইছ। So I am feeling বহুত গৰম গাইছ। কিমান ডিগ্ৰী চলি আছে আপোনালোকৰ জাগাত? বহুত গৰম হৈ আছে বাপৰে। ও মাই গড। আমাৰ মোৰ লাইভটো যদি ভাল লাগে লাইক কৰিব, শ্বেয়াৰ কৰিব, কমেণ্ট কৰিব। এটা ভালকৈ কমেণ্ট কৰি দিয়ক। So hello everyone, welcome to my YouTube channel. Welcome to my LV streaming, or live streaming. So anything you can say. Now I am at shop. So अभी मैं दुकान में है रुपई बाजार में, हमारा बक्सर डिस्ट्रिक्ट के अंदर है। आप इधर आकर रहना। So राइजफोर जोङो दिनै आङो दिनै लाइभ होनो नागिरदों, नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों। नोंथांमोना मोजां समायना बिउटिफुल कमेन्ट हरदो, अब्लानो आङो लाइभआव गोबाव सम थानो हागोन, गोजोननाय मोनगोन। आंनि इउटुब चेनेला थांनानै थागोन, डलारबो जिबनाव मोनजागोन। स' मा बुंनो, खानायखौ आं हाजादों, जानो हागौ आंखौ थब्लाब्ला नुदों। साइज से कोई मैटर ही नहीं है ब्रो। स' महरखौ नायनानै जों मानसिया माने महरनि उनाव खारफानो नाङा दै। जोङो मानि उनाव खारफानो नांगौ, जोङो स्किल प्लास जोङो केरियारखौ नायनांगोन। दानि दिनाव महर से क्या होगा यार। सैद हाय अमल तामां, हाय वेयर आर यू फ्रॉम ब्रो? Where are you from? My name is narunkherkatarytv. I am from Assam, India, Bodo land. So हंसी आ जाता है कभी कभी, क्योंकि बहुत दिन हुआ मैंने लाइव नहीं किया था। कहाँ से हो भाई? From मेरो। अरे यार मेरो मतलब क्या है? आई डोंट। मेरो मतलब नहीं मेरो माने दाई मेरो which country? Tamang dari Nepal sama sih? Naik asam ni. From मेरो. Tamang atau kaki मेरो angin di sini. Mira nasi मेरो ni. दाई मेरा समझ में नहीं आ रहा है। आई डोंट अंडरस्टैंड ब्रो। वेयर आर यू फ्रॉम? काने पोखरी बता हो। I don't know bro, what's language this? Tamang, do you know Hindi? Mr. Tamang? Mr. Tamang TK 30K 30K. Hello Mr. Omol Tamang, where are you from bro? From which country? From which state? From which district? From where? Beautiful place of the world. So Nepal. Hah? Minggu Nepal Nepal. So we are also looks like Nepalese, okay, bro? But we are not from Nepal. I am from India, Assam, beautiful place, northeast India.
Don't know what What are you doing now, bro? Now at this time, now at this moment, and have you eaten rice? Masih later coming for. What are you doing today? Oh my god! You are doing this! Oh my god! इतना गर्मी में. In India, now at this time, how many temperature? 39. Oh, 33. 33 temperature. In 33 temperature, what are you doing here? Why are you doing like this? In your room? In this but Asha. Hi, Shait, hi. Hi. Hello. Namaskar, Khulumbai. Welcome to my LB streaming or welcome to my live streaming. Welcome to my YouTube channel. Welcome to my channel. Yes. Omol Tamang, yes. इसोराव ने माबा गोदान जाबायना प्राइम मिनिस्टार गोदान जानायनि थाखाय इदि जादों नामा नै कुल बावसो नै कुलनो हट्स we don't know, bro. We are Indian, we don't know, bro. From Nepal. So in Nepal country, so now at this time, so new prime minister came. डीसी वाला Gen Z. डीसी वाला मेरा का नाम बचा दे का नाम बचा और तो मैंने सुना था नो हिंदी Wishku बोले ग्रामर दं नामा अरे यार ओ मोटा मंग सर हिंदी समझता है क्या ग्रामर Hi, where are you from? Hi, hello, namaskar, Khulumbai. Namaste ji. So, I am from India. Yes. Sophia Place, Softball 7. Say hi. Hi, hello, how are you? কি খবৰ ভাইটি খবৰ ভালে আছে Good. Yes, I'm from India, bro. Where are you from? ভাত খাইছে কেন যা খাইছে মাংস কি মাংস ব্ৰইলাৰ মাংস ইয়া গাহৰি মাংস কি আলু ভাজা না মাছ মাংস তো কি মাংস গাহৰি মাংস হৈ গ'ল আৰু কি আৰু কি আঞ্জা দালি আঞ্জা পাপৰ আৰু নিমখ তেল গাহৰি আৰু মাংস দি খাইছি ন আজি হে গাহৰি আৰু মাংস জানো জানো হা Shah S8R1W. I am from Hyderabad. Oh. Hyderabad is from under India. तो आप तो शायद हिंदी समझ में आएगा क्योंकि हैदराबाद से है I am from Assam, bro. Assam. Do you know Assam? Do you know Assamese? Do you know Okhomia? What are you doing now, bro? क्या कर रहे हैं अभी बहुत गर्मी चल रहा है কি নাম प्रांजित रॉय या राय रॉय बिनाले Yes, I understand Hindi. Okay, bro. Then our Josh will be coming soon. No, don't. There is only I. Okay.
অকল মোক দেখি আছে ইয়াতে টাউন কিবা টিপি টিপি দি আছে মোক কমেন্ট লিখি দি আছে লাইভ কৰি আছে হয় তুমি ইউটিউব চাই না মোক সাবস্ক্রাইব কৰি থবি এই নাম কি নৰুনছ ব্লগছ মনত নাথাকিব নাথাকে ন আজিকালি নাথাকে আজিকালি ইস আজিকালি স্মার্ট স্টুডেন্ট হৈ গৈছি না কোনটো স্কুলত পঢ়ি আছা এই মাধৱপুৰ মাধৱপুৰ শংকৰদেৱ নহয় এইটো তালতল হা এই গোবিন্দ মন্দিৰ যে আছে অ ইয়াতে দিলা খান बैठा जोबाय आया सिरु जालायबाय सं रायलायनायाव नोंनि गोरिब लिहरासै हरदोंमोन सं आं हिन्दी रायलायनो नागिरदों ओमफ्राय हिन्दी रायलायनो हागोन मासोनो गोसो मोनो होननानै बानो जायो नोंसिनासोना बिलाइ फैफिनदो सासे बहा होनबालाय बिदिनो थांलाय फैलाय जाबाय थायोलै हिरायाव 100 जन जालांलायो ओमफ्राय थरमोना थांलाय फैलाय थांनाया फैफिना नायो बेनो मोनासोबांसो नायो मानसिफोरा जुब जुब अखाजों ए गान गाई दिए एक बार दे गान गाई दी दे एक बार मैं उठाई दिम दे गाबो पारि न अकले थांनि गाबो पारि न दे ओइ किबा मायाबिनी गाई दिबि इटुतो जानबय ना जाने Okay bro, bye. Okay, you can go now. Where are you want to go? तुमको कहाँ जाना है, क्या करना है? अब जा सकता है, क्योंकि हम रुक नहीं सकता, क्योंकि सबका भी काम होता है, हम भी काम ही करता है, हम भी अभी काम ही कर रहा है YouTube में. बुरा ना मानो होली है. कमेंट करो गाइस जल्दी कमेंट करेगा तो मैं रिप्लाई दे पाएगा और नहीं करेगा तो मैं ऐसा ही चुपचाप बैठे रहेगा तो आप लोग भी मज़ा नहीं आएगा और क्या होगा मेरा भी थोड़ा भी स्किल इम्प्रूव भी नहीं होगा सो स्किल इम्प्रूव होने के लिए थोड़ा बातचीत भी करना पड़ता है बहुत गर्म है गाइस only 2 people are watching now still जल्दी कमेंट करो này Thì bảo cái này Facebook Facebook आं लाइभ होनो रोंथ्रा माबोरै होनांगौ बोरै बारा माबा मिथिया आं सेटिंफोरखौ दा फेसबुकनिखौ आं मिथियाना बारा फेसबुकआ मनिटाइजबो नङा आंना खुसेर लाबोदों बासा खुसेर लाबोदों माबाया दयाला ट्राम्फे कुशेसी बापरे व्हाट इज दिस नेम माशाल्लाह मतलब क्या है मसाला मोजाङै नुनो माने नङा ये तो शायद मुस्लिम लैंग्वेज होगा माशाल्लाह इंशाल्लाह सलाम आलाइकुम सलाम खबर ভালো আছে আমি কিছু বুঝি না আমি তোমাকে ভালোবাসি না हिन्दी जुदि हिन्दी रायलायो हिन्दी रायलायबाथाय
मैया जानायाव मा जानो बोरमा जानाय ना हा Tram tuar. Ha? Mana jadi free? Tram do you know Indian अरे ब्रो, आप हिंदी जानते हैं क्या? Tram Thai Tram tuar. Wais mas If ini kita nang or tram pe, kusesi. अभी हम मेरे पास एक फ्रेंड है, ये शर्म करने वाला लड़का, Gojak man pun belum शर्मी लड़का है. milik kan ini kita lihat jalan kita doain ini देखो हमारा शॉप market This is our daily market, Rupohi market. this is not market this is cool tum tompil telah This is a e-rickshaw car, and tourists also coming. They are tourists. They are from America, United States of America. Where are you from? This is called Indian market. Very beautiful, very pleasant. This is called mini Goa, guys. So in Goa, we saw the like coconut tree. serius ah paso jar paso lagi paso na telur ko namin Sipinaw lang na. Hello, ini kita coba lo, ada tanda mau dulu dosa tanda na ang sinbinaw dosa tanda na bayi tuh dosa tanda mau bayi Kaya ada sa corner diba? tadi gaman na sebenarnya dia na na penasaran Bukan dong? Menurut kamu yang berperau? Jadi kalau udah nggak lagi. Kita di sini. Naik tuh nang desa lah. Itu kok tak lihat. Kamu tahu sana sih. Sabi sih mun babas berapa? Saya ini mana nggak banyak mana? Hah? Sojen sana gue sih. Sujen. Itu banyak. Oh, kita ang ba? Nagami rin na. Yang kira sana itu orang baik. Di mana itu Indonesia ber Indonesia masih Indonesia kan Indonesia. Mau apa lagi? Ini mana? Dari kebagian sana semua. Ada apa lagi? Agak Bisa. susah di sana. Minum susah. Terus lagi ya? Sai ba dong? Kayak mau nambah? Cari casa uwe si tayo mo. Tanggal lang. Hadiahnya aja, hadiahnya. Mau aja nih. Tugan ko sa dapat nila lang dito. Ano? Ano natang pa yun? Sa dapat. Iya. Ini di gilana kok kan? Nah kan udah nabi di kumang, udah nabi di kumang tuh ganda. Terus sih bener-bener Orang sana mesti. Tahu mungkin dari teh.
है बुजिया एसे बर' रायलायनो बुजियो माना बर' रायलायनो हाखाया गावनि नाम बर' रायलायनो हाखाया है दिखोलाय बोरै नुनो खेला लाइभ जोबखांनायनि उनाव नुयो आरो बबेनिफ्राय नायदो बेखौ नुयो बेलेगनिसो मानसिफोर हौवाफोर हिन्जावफोर बबेनिफ्राय नुयो आसामनि राव गैया जोंना दा उन्दुजोबना थायो रावबो नाया दा गोरला गोरला उन्दुना थुलाया मा सिरि जादोंनो बिसोर पलिउसन बहुद पलिउसन जादों इससे बिराद मोजां नुयोथ' बेकग्राउन्ड बुं सोर मा बुंनो गोसो बेकग्राउन्ड मा होनगोन बर'नि होनगोन ना हिन्दीनि होनगोन नाय बिथाङा दा हाबा जानो गोसो जानानै दं दा बिथांनो सासे जिउनि लोगोरिनि गोनांथि जानानै दं बिथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ आं दा बुंनानै होनो हायो गोसोबा कन्टेक्ट नाम्बार लाग्रा नेगासिनो गोथावैनो 143 होननाय बै माबा अट' बालागां बाक्सा जिल्लानि खोन्थाहर 970 इदिसो नोङा इदिसो आया नोंनिखौसो होनो इयो 9 बिगुमै होनलायदों 9387 होनलायनानै कमेन्ट हरबासो आं उन्दुनायाव मा दंलाय सासेलाय नायग्रालाय जानो दलद नागिरदों होनबा मिथिया इबो नायखुमायोदे मालाबा नायखुमाना थायो इयो मा मावदो इयो मा लाइफआव लायदो इयो ओरैनो नायो दे इयो बेखौनो नायोमोन मा होनगोन बेना देखाया खोन्थानांगौ गोदान नागिरबाय दं खोनासंबाय गिलायनो जिर' जाबाय होननायखौ थांबाय नेट नांनाय जादोंमोन नेट नाङाखै नामा नोंथांजोफोर नोंसानि जाबाय सासे जाबाय बुंदोब्रा माबा मोनसे बुंलांदो बिदिबा आं मा बुजिगोन नङा मा बुजिनाय बिदिबा एख' लाङा मा लाङा नायबाय थानाय मोथो जोंबोथ' माबा मोनसे बुंजानो लुगैयो रायज्लायजानो जोंबो लुगैयो नायहैगोन नोंसोरनि लाइफखौ माबा मोनसे बुंदो दा बुंहोलांदो जोंहा बारा रायज्लायनो अल्फाब गैया आं रायज्लायबाङाना एसेबां रायज्लायबाबो माने जिर' जाबाय खोथार नागिर मोजां खोथा नागिरबाय फैफिनदो सानैयानो फैनो खोमा मा थानायसैलाय नोंलाय गरम नङाब्रा बोथोरफ्रा नोंसोरनिखिजाय जोंनिखिजाय ओमफ्राय गरम थारसो बोथोरालाय जोंबा लान्थिसो दं नामा नेट नाङाखिसै थांबा सानै थाङो फैबाथाय सानै फैयो सासे अखाजों सिजाना माइ बाजार खानाय जोंनिखा इदिखौ चिरबाय ओमफ्राय है फाल्टु आया गस्ला दखानि जोंनि दखान सेरनि नाय नै इसोरबो नाय गरमजों बेसे लान्थि लुन्थि दंजोबो नाय नै इसोरबो जोंखौ नायनो फैदो नै नै जोंनाव मा मामोन दखानाव मा मामोन नै जोंना दखानिया गेन्द्रा जाथार
बाजार सान्दुं गोसानि बारा एसे माबा जायाखै थिग जायाखै सान्दुं गोसाथारना नै बेयाव दवाइलि खुसा दखान दं नै बेयाव साथा थिं होनाया फाग्ला साहायावनो साथा होबाय थायो इयो बिना साहायानो गोलैखायो tu phải là sắp tới Hey, kiba koi thake. De, karna. Khoa. Hello guys, boleh ko? Hello guys, boleh ko? How are you, boleh ko? Hello guys, how are you? Last lagi, oh, camera sali last lagi camera last sali ko pare no. Camera sali ni ko auto bodo hoye no. Hello guys, moi dangar hoi kapur dokan din. Ni dino. Kau cek pa naman ka. Hah? Isu lah sana ya? Mai ko mo bra ko. Kiligin naman. So ko na natin. Seni pandang yuri fi bawse bazar ako. Ani hawo na kai. Ku da daga da. Bangladesh. Welcome to Bangladesh. Goa. This is Goa, guys. This is Assam, Goa. Under India, this is Goa. Mini Goa. There are loads of coconut trees, guys. I'm not I am saying for buying my Goduna because his money. because my Goduna is man buying now. So that is why I am touching this neck. So my neck is so beautiful, so cute, so Elegant. Elegant no. so Elegant. so beautiful, so elegant, just looking like a wow. Just looking like a super guys. So please send us, please give us super chat, super thanks if you want to send. Start. Start na nice. Yung super chat na yung payment kam na नहीं जो लोग देख रहा है छुप के बैठ के वो लोग क्या होगा वो लोग तो कुछ होगा नहीं बोल रहे Aku no ke. हाँ? Kya hua? Nalli? Sabar है कभी दोबारा नहीं खाऊंगा बार पक्का दोबारा नहीं खाऊंगा गो There is कुछ बोलो यार Takmen in our market. लड़की होता तो बहुत टेक्स्ट कर सकता है ना साला मारूंगा एक साले ने मारूंगा ना संग फिर आ गया ini ini baik sih nih kamu di sini bisa gue di nilai beda kan तुई कोणता अगं नागलाय text karo text we are reply to you
टेक्स्ट करो गाइस, टेक्स्ट जितना भी हो सके टेक्स्ट करो, हमें लाइक वगैरह नहीं चाहिए, बस टेक्स्ट करो, बात करते हैं, बातचीत। गर्मी में हम भी क्या करेगा क्या नहीं करेगा सोच रहा है, तो उस टाइम पे हम लोग टेक्स्ट करके आपसे बात कर सकता है। चलो शुरू करो। हम दोनों को भी सर्दी हो रहा है। Gila video. Đây đúng rồi. Oke bang, nama saya. Menang ini. Ulasnya dalam mana sih? Mana kita message kamu, isi kacim berapa message sama? हम तो दीवाना हुए यार। Ayo cuma orang hebat kan? Angkat gue ya apa ben? Keren kayaknya wah itu. Ini lan gimana? Apa yang lagi soal? Wah, malah pijuran tuh lagi. Pas kisi daun nama ini. Ya? Malah lah ikut lah. Yak lain nama lain. Kang festival. Itu yang lagi live punya saya total. Gimana? Pisau. Gimana dia? Itu lagi bar. Katakan di. Yang mau nih katakan. Istirahat. Ay, mati lah, mau sih. Speed. Này xuống Ni dah gila. Một thà mày có là. Enggak. Zat nih. Isyur, mau itu mah. Nah, Oscar berada. Hei. Ini kenapa? Ini ringkat baik. Ini berapa? Hah? Penuh sih. Nah, ini tes. Terus. Lain dah mana pak? Ini nama apa? Ini mami wanita nama apa? Iya pernah. Ikan itu pernah. हम तो दीवाने Reels बनाएगा था. Reels बनाएगा direct lagu nih Oh, solo ni mau belum solo dampai bahasa mau bicara deh. Mas naik na. Sayang na. Aku tuh kan. Ini apa lagi? Aduh, gini aja mana? Kumpain? Sih. Kok bini ya? Sel. Sila ko tuh kan na. Tapi di mana? Anu selalu sini. Masih dulu nih. Iki dalam ini bisa lah, pesan bisa lah. Bisa. Boleh dong pesan gitu so. Ntar kalau gitu. Ntar jalan ini, mau nak mau.
Bank to here, post office. Step. Sir ma hane. Keman? Dusun. Ma hane. Telo hয়েছে. Ekan de. Hah? Tinggal besok. Ini dengan nama itu benar. To ne. Mana? Mana kan? Pilih dia. Itu besok hamil. Jadi. Sudah. Ini kan sih biasa masih. Nih, di sana ada kau. Cuma rapi. Pasal. Pasal ada. Đang làm cái này nó play. Ơi, thằng kia bên nào mà luôn? Thằng kia bây giờ? Hả? Bungde, mày mau bungde. On jali dulu lagi. Narun yang jali. Ai lebih sih naik lebih bersih. Mama capek pun bungde sih. नहीं मैं बिठाए घूमने करते हैं नहीं ला ये चुप बोल रहा है वो घूमने गए दिखा रही थी नहीं करेंगे रो Oh sembilan ambisi di sana. Oh khas si jana janang bai जों दिनै सिला नैयाव नै माबा खालामबाय थायो जोंना फिल्ड दाइभार बाखा मानसिखौ लिंबाथाय थाङा सोरबा थांनो होनबाथाय थाङा ओमफ्राय नैयाव हाबनानै मा खालामबाय थायो Lekam apa ini? Kan satu itu mah. Mas aish नायगोन आरो साब मा नायगोन नै Hei, मस्त इफोराव होनायो मस्त बेकग्राउन्ड देखायनायाव जात होनाय इसोर susah ya ini selain menang bukan ya selain ini sama जिंदगी दो हवा langsung ke sana मानसिफोरा होयोना khas ना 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 dua lagi mulai aku orang gede bawa on bukan मा बुंनो आइ नों थांनाय बायदि जों सानैजों दिनै रायलायनो नागिरदों बिजनेसनि बाथ्रा नोंथांमोना खोनासङो नोंथांमोना खोनासंला स' आदा नोंथांखौ गिबियावनो
जोंनि पडकास्टखौ बरायनानै लाग्रोबाय नोंथाङा बरायनायखौ नाजावदो आं फैसा मोनगोन स' दा गिबियाव बिजनेस मावनो थाखाय बेसेबांसो रांनि गोनांथि जाग्रोयो सोरां फोरमायदो सोरां what means सोरां बेसेबांसो रांनि गोनांथि बेसेबांसो जाग्रोयो रांनि मोजां गथ' गथ' बुंनांगौ मा सोंनायफोरा खोनादों कुइसनफोरखौ एसे मोजां खालामना आपग्रेड बानायबावो नामा कन्ट्रभारसि जानो नागिरदोंबा नांनायाथ' नांगौ बुरजायैनो बांद्राय खमद्राय जाया बांद्राय बारा नुबो हाला हुसा जायो बाहायनो नांनायनि सायाव जायो आंबो फार्स्ट टाइमाव बाहायदोंमोन बाहायनाया हाला हुसायै उनावसो मिथिनानै ट्रे ट्रे बाहायनानैसो दा बेखिनियालागै आवगायनो हादों आरो ना माथो बुंबावनो आरो नोंथांनिसिम मा कुइसन दंबावो फोरमायदो आंनिसिम मा कुइसन दंबावो सोंनांगोन आरो मा नोंथां आंनि सिमाव नोंथाङा मा सोंनो गोसोखौ सोंनो हासिगौ स' आं दायो सोंनो हागोन बिथांखौ बिथाङा दासिमबो हाबा जाथ'वाखै बिथाङा माब्ला हाबा जागोन बे माबे कन्ट्रभारसियाव दंमोन नोंसोर आंखौ बिनि बागै कन्ट्रभारसि खालामनो लाबोदो ना बैसोनि बागै कन्ट्रभारसि खालामनो लाबोदो स्टुपिड कुइसनलाय दे बेलेग सों जेबो गैया स' नोंथाङा गिबि बिजनेस मावनाय समाव गोबां सिख्लाफोरानो नोंथांखौ नोंथांनि बिजनेसखौ होबथानो नाजादोंमोन जानो हागौ जानांगौ आंनियाव साबासो सिख्ला एग्रिमेन्ट खालामदो मानो होनोबा जाहोनाव आङो बांद्राय फन रायलायनाय बिजि थानो बायोमोन मानोना आंनि खोमायाव गुदुं गुदुं मोनोमोन दा बिथांनो बर' सिख्ला नाङानो बिथांनो राभा सिख्लासो नांगोन दायो एक्सुवेलि राभाफोराबो ट्राइबेल नालाय बेखायसो बुंदों माने मोनोबोला आरो माने बिथांनि गोसोनि बिखा गेजेराव थानाय पुमायाबो बाजैखौ बरायनो नेबाय दं सोर जाथावो नाथाय जोंनि रायलायनायखौ रावबो खोनासङाखै which controversy रावबो फैयाखै माथो जों मोदाय बिरेंदो रेकर्ड जाना थाबाय रेकर्ड खालामनांगौसो ना रेकर्ड खालामनांगौसो थानाङो लाखिबाय थानांगौ दा दाननाङा लाखिनाङा हायालै जिन्दगी दुहाबा लाखिया लाखिबाथाय थालांनो नागिरो बिसोरो खन'फोरानो जब गैला आरो होनबाय थानायखाय थांनानै फैला खोमा गैया भिडिअ सेयार खालामदों ओरैनो नोंना भिडिअनि सेयार खालामदों माथोसो रावबो फैया माने जेरावबो फैया दखानावबो फैया दखानाव गैया लाइफआव गैया फेसबुकआव नायना फेसबुक बे थान नायसन लाखिनो आसना लाखियाव नायसना बिथांनि आइफनखौ खोन्थिदो बिथाङा माबा बायलायनांगौ फ्रन्ट केमेरा हो है बेक केमेरासो दं नोंखौ खोन्थिब्रा अनारखौ खोन्थिग्रोनांगोन ना गुबलेना हो गस्लायाव खोनसेसो दायो माया फुलाय गोलै नोंलाय
स्टिक लाइभ जागोन ना जायाखै बिनि मायावबा सोलाय नेट गैया खोमा इनियाव Makin sebelah lama. Gönül juga. Nanda mungkin kan, mana? ये मेरे से क्या मतलब है तो नहीं है ताते नु ऑप्शन वाला है Una berapa? Abang ni lama dulu. ये था रेस्टोर जाते हैं Bukan jalan lagi. Lagi mana orang kaya? राव बुया 50 मिनिट जाबा दानसिगोन ना इखो रावबो फैलाबा फेसबुकाव होलायनोसै ओमफ्राय Ini mau kemana? Mano? Narun dia kan? Loh, Indonesia bukan nusuknya. Misalnya sekarang aku masih. Tuh ini tuh udah perahu ya, bawa pas. Itu di sini aku dia begini. Tidak orang bisa sih ke sana. Itu dia itu sama. Indonesia sini juga ini festivalnya. Mana kan? Komen murah lah. Này là thầy nghĩ cái điểm mà này được bentuk cái này ya saya satu mau ayo kita sana baik tempo bas ni bas baik sana ayo susu malah Punjab itu mau apa pun di Punjab ini saya kayaknya aku sendiri jadi semua sudah saya kayak juga bisnis seperti itu ini benarnya sekarang kita udah kenal nih itu benar jauh ini kamu dia live dia kamu dia live dia kamu yang masih dia Terus belanja. Coba sini nih tuh coba beri kali ini dia buka lagi coba beri ini buka lagi lah Jangan segera mereka jangan Facebook kalam kemana itu baru kita lihat kan ya. Jangan yang mau aja kan ya. Kita segera tuh. coba lagi mana mau lagi Kesan itu boleh nanti. laptop aja langsung beli bisa lagi ini sistem di ini semua Mana teman banyak. dia tuh mau sana komputer selangan sana komputer juga beli ini kan mau kan ya usah jadi paksa aja mau paksa aja Ini kan bahasa ini
Hey, birat hopefully. मिथिना जाया Sorry, yeah. मोजाङै गोदान Iya, bisa gua hinjau जाना मोसादोंमोन. खाङैखौ गोदान हरावला अ नों मोसागौना sih आं मोसाफेराखै जुमाय मोसाफेरा मोसा मोसासो नोंसा खालामनाय नङा माबा नङा मा होनदों दाउ दे birat थान्दा लोङो मा खालामनाया फैसासै इसेयानो गैला बा 6 टाका मोनसै दस बिस tahun नालाय बेखौ आं जादों सालोंदां ini biasa dalam mengenal video yang mengenal dia mengenal आं रटिना बिहरनाय masa थान्दा लोङो 10 टाकासो हरगोन मा हरबाय बे नुसागोन ना मानसि लोगो हिसाबै नोंसोर 3 बोसोर गाहाम लोगो मोननाय माबा मा होनोलाय बेखौ एसे नायबिजिरनाय मा होनो बेखौ नायबिजिरनाय गैया होननानै मा बोसोर फैना नायफैदों खिन्थु माबा फैनाय पेन मानायखो बे माबानि रनबीर कापुरनिया देहरादुन ना मा होनो हे मिथिया आं दा गोदानफोरनि माबा धुरन्धर धुरन्धर नामा नायफैबाय नामा नायनोथ' लाखिना दोनदो नायनो मोनाखै माने ग्रिबनिफ्रायबो ग्रिब मानसियानो मोननांखाबाय सादो नोंनि हारा एफा दांग्राग्रा 1995 नि हारा 98 नि सिगाङावमोन नोङो 95 जाफैदो गोरोबो बेनि सिगां नङा सिगांनि 98 आवमोन इस नोंना 19 नि गामोन दे nih 2000 ni siang lagi dah 2001 sih ih oh kok baik nama Dream lagi kamu main kelas berapa ih ang malah tuh baik lagi Sekarang lah bisa kita udah berapa? Bisa kita naik masih. Naik sih baik sih. Naik macam apa sih? live nih betul betul sisi gimana ini Original lagi sebut dia ini masa kayak gini Tunggu jangan sebut lagi. Kapun bahaya enggak, mungkin sudah. Nah, beri isi macam buana kata apa maban thang berapa sih? Minggu ini benang cium. Isioi. Mau lo kan ini.
जानो थांदों इसोर नै गरमावसो थांदों बिदिनो मालाय बखिबाय थाबाय आरो बावनो गैयालै बिदिनो मालाय बखिबाय थाबाय आरो लाइफ फैनानै नै दावला माखाय एसे मालायखौल' बखिबाय या इनि मायबा लांदो इयो मालाय ओरैनो माबा बिदिल' लाइफआनो डाइरेक्ट बखिबाय थाबाय रायलायनायल' नायनानै बोराय फैलायबाय नाहरलायगासिनो आबौ लाइन बिलसोनि बेसिनि फैसा नायफैलायबाय फैथ'वाखैलै आबौ सरकारानो मोजाङै सालायथ'नो मोनाखै बोरायफोरखौ थगायना हरो इयो बिदिनो होनगोन आङो ओमफ्राय मानो थगायदोंलाय मैयालाय सासे लांनो संबावनो दानलाय गावनाव फैसा गैयिखाय थगायद' फ्रन्ट केमेरा होनदे खोथा जायो आइबो फ्रन्ट केमेरा होनो नायबाय था नै थाङाबा गाज्रि थिनदो नायलासो आलौबो दंमोन नायलाय फुटा जादों नङा नायलाय फुट आया बिदिबा नुवालै खायदाबा नुवा नुवाखै नै ए बे लेन्डस्केप नङाना पर्ट्रेटसो नालाय जों थांगोन माने स्टाइल ओंखारदोंसो बेयाव माबा ओंखारदों इउटुबआ रियेलिटि ओंखारलै माबा बिदि जानो आं साजि देरावा हेन्दाराव थायो माला 1 घन्टा जागोन सोर केम्पाराव फुदुंनायालाय Kasi may panaramda. Gagsira pa naman naman. Ang gagana. Ang ferry. Ini Jawa raw right track. Aku kamu Facebook सोलोंसिगोन जालायाव जोबथोराव 1 घन्टा जाथों 22 सासे फैना फैदो नोंबा दे दसतानि बादायलायनाय दे इदि हायो नामा बोरैबा फैफ्लांना बा बोरैबा आं फैगोन होननानै टाइम जासाबदों आं नायना होनो सासे फैनाय खिन्थिगोन मिथिया Yo fíjate, ni gaje, yo le fíjate. Ila yo ni. Lihat kunci ni. Baca lapornya kan. Ini sama saya ni. Betul saya kehendak jadi piwa. जाय सासे नायदोंमोन बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों जोबथि हाबाफारियाव नोंथाङा फैनानै जोंनो थुलुंगाखांनाय होफैबाय साबायखर होफैबाय आरो हाबाफारिखौ जाफुंसार होबाय मेलखौ एसेयावनो फोजोबबाय उननि हाबाफारिखौ सामलायलांफिननो थाखाय जोंहा इउटुब कम्पानिनो गथायनानै फिननाय जाबाय गोजोन्थों